No justice, no rest. We want justice. Justice. We want justice. We want justice. Kita sulung deh, kita faktor apa? Faktor deh, faktor deh. Buku coba tu nak kena pasi mari nih. Mari. Solution no rest. No rest. We want justice. Justice. Buku kalau ni sakit jamaah tiada nak kena pasi mari nih. Mari. Jangan coba coli nih. Coba kotor coli nih. Mari. Jangan coba coli nih. Coba kotor coli nih. Mari. बेलाके हामबाय दिनै जों कायसा प्रटेस्ट रेली खायलेका तामोन हिंखाय थांनाय 19 तारिख नभेम्बर चिनि तिप्रासा बुखुबजोग आलुनि साखि जमतिया तै बुसाय राणा बाहादुर जमतिया बरक खरक नै शान्ति बाजार एरियानि बिसिंगो खबजाक पटश्री राज मेला मुरा सिं राज मेलाव थांगै तिफिल थानि किसुता गुन्दा बाहानि रकबाय तेपानि एरियाव बुसाइनो बुई बिहिकनो रेप खलायका मानजाखा बरक 4 जनानो बिसिंगो खरक ताम मानजाखा ओंखाय जे रेपिस रंनो फासि दिना नोंथुन आबनो बिनि जास्टिस जों नायो फासि दियाखै कुनु जास्टिस इंग्लाक रेपिस रंनो फासि दियाखै बरक आमा हायके मांनो बरक संसारो तेबो बरंनो रेप खायनाय जेला थांगो यगै फायानो साजाङानो 10-12 बছर 10-12 बছरनि परे ब फाय तेसे रेप खायफैनाय बुइनो बना खायापनो बुइनो संसारा गोबांमा बोरै दंगो चला दंगो आबनि बागैनो आं कयो चिनि त्रिपुरा फास्टेनि सरकार तै मुख्यमंत्री न स्वराष्ट्र मंत्री न आं कयो जे ओ रेपिस रंनो दाक्ति बंनो आलंगति सावै फासि रिनानै थुन जों दिनै आरो प्रटेस्ट रेली खायलेमान जागा हंखाय खुवाय एरेनो बिसिंगो खबजाक आमफोरा हातिबो हामबाय